ग्रुपआ बिदि सरखारनिफ्राय माबाफोर आसनि बिदि मोननायफोर दं नामा? जेबो गैथ'आ जों बे 25,000खौल' जोङो मोननानै हेलौ एभ्रिवान गुड इभिनिं आसा खालामदों नोंथांमोना इसोरनियाव जोबोर मोजाङै दं आरो लोगोसे आंबो नोंथांमोननि अननायावबा इसोरनियाव जोबोर मोजाङै दं। लोगोफोर दिनै आङो मानि थाखाय बा मानि सोमोन्दै भिडिअ लाना फैदों नोंथांमोना आङो सिगाङाव भिडिअनि स्क्रिप्टखौ होनायावनो निश्चय नुनानै बुजि मोनदों नङा होमबा? बे भिडिअआनो जाहैबाय जोंहा माखासे थारमाने मा होनना बुङो इउपिपिएलनि माखासे सोद्रोमाफ्रा बा इउपिपिएलनि जिथुनाखि मावथि बिथांमोन बै बिथांमोना गामियारियाव थांनानै बबेबा सेल्फ हेल्प ग्रुप माबा माबि ग्रुपफोरनि सुबुंफोरखौ बा आइजोफोरखौ लोगो हमनानै बिदिनो गावसिनिफ्राय बा बिटिआर सरकारनिफ्राय माबाफोर अनसुंथाइ मोन्दों ना मोनाखै, अरुण'दय आसनि मोन्दों मोनाखै, पिएम किसान मोन्दों मोनाखै, आइ बिथांखि अनसायखिफोर आसनिखौ मोन्दों मोनाखै बेफोरखौ खबर लाबथिंदों सोंथिंदों नङा होमबा? दा बर्थमान इउपिपिएल हान्जायानो जा बिपिएफ हान्जायानो जा गोबां स्ट्रिक्ट एबा स्ट्रं जानानै दङ बा दाबादि सोलिगासिनो दङ। दा नोंथांमोनाथ' गासिबो भिडिअफोरखौ नुखाबायबो जानांगौ बा नुवाखैबो जानो हागौ। जायफोर बिथांमोना नुवाखै बिथांमोना जोबजासिम नायलांगोन आरो जाय बिथांमोना नुखानाय बिथांमोना नायोना नाया बे बिथांमोननि खोथासै बा गोसोसै। नाथाय बिनि बिथिंनि गेजेराव आं दिनै मा सावरायनो फैलायखो नोंथांमोनजों नोंथांमोना निस्सय खोनासंबा मोजां जागोन आरो जायफोर दिनैनि आंनि बे भिडिअखौ मोजां नांगोन नोंथांमोना अननानै मोनफा मोनफा लाइकखौ हरगोन होननानै आङो आसा खालामदों। आरो आंनि बयनिफ्रायबो देरसिन मोनसे रिकुवेस्टआ बेनो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ अनोब्ला मोजां मोनोब्ला जेसेबां हायो एसेबां शेयार खालामना होबानो जाबाय आरो बिथांमोना जुदि सोरबाफोर दिनै आंनि चेनेलाव गोदानै फैफ्लांबायदोंब्ला अननानै आंनि चेनेलखौ जेन साबसक्राइब खालामना लायो आरो खाथियाव थानाय बेलनि आइकनखौ दाबायनानै होगोन होननानै आङो आसा खालामदों। जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ आपल'ड होबाय थानायफ्रा बेफोरबायदिनो सोरांब्लानो बा अखानायब्लानो जोङो नोंथांमोनजों मोजां गाज्रि खोथा सावरायनाय मानायफ्रा नोंथांसिम थाबैनो सहैनो हायो। अब्ला लोगोफोर दिनै आङो बै बिथांमोना आइजोफोरखौ गामियाव थांनानै मोजां गाज्रि खबर लाहैनायनि सिगां सिगां आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ होग्रोनो सानदों। बे भिडिअआनो जाहैबाय जोंहा 1 नं 2 नं 3 नं नावखाथा बे साइडजोंहाय नलबारि थांग्रा लामा बायदिसिनाफोरखौ दासिमबो सरकारा दिनैसिमबो नायस'नाखै 1962 सननिफ्राय। अब्ला बै बिथांमोना बै नावखाथा एरियानि बा बे नावखाथा ओनसोलनि गोबां रायजोफ्रा मा फोरमायदों मा बुंदों ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथांमोना बेखौ एसे खोनासंनानै लाग्रो। दिनै जोङो बे 1, 2 आरो 3 नावखाथा नै गामियाव आरो नलबारि थांनाय लामा बे लामाखौ जोङो गोदोनिफ्रायनो 1962 1962निफ्रायनो बेवहाय आबै आबौमोननि दिननिफ्रायनो दिनैसिम सरकारा जोंनो मोनसेबो लामा मोजां बानायनानै होआखै। बिनि थाखाय दिनै जोङो रायजो राजाफ्रा गोसोआव दुखु मोननाय फोरमायदों। जोङो जांख्रिखांदों जाहाथे फैबाय थानाय इलेक्सननि सिगां सिगां बे बेसिकनि सिगां सिगां जुदिहाय जोंनि बे लामाखौ बानायनानै होआ अब्लानिया जोंनि रायजो राजाया जों मोनसे थांखि लादों जाहाथे जोङो बिजेपि सरकारनो भटखौ होआबो जानो हागौ। जुदिके जोङो बे लामाखौ रायजो राजाया बानायना होआबाथाय जों मोनसे थांखि आजावनाय जागोन। दायो नोंथांमोना नावखाथा ओनसोलनि बा नावखाथायाव रायजो जानानै सोलिबाय थानाय न'खर संसार खुंबाय थानाय बै बिथांमोनहा मा फोरमायदों ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथांमोना निस्सय फारि फारि खोनाबाय नङा होमबा? दा आं बेखौनो बुंनो सानदों बिथांमोननि जायगाया बा गामिया 1962 सननिफ्रायनो दिनैसिमबो बेबायदि अबस्थायावनो दङ। अब्ला बै नावखाथा 1 नं 2 नं 3 नं बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बबेबा मोनसे बिजेपि हान्जानो बबेबा मोनसे कंग्रेसनो बबेबा मोनसे बिपिएफनो बा बबेबा मोनसे इउपिपिएल सरकारनो भट होफेरा नामा रावबो? भट होफेरा नामा? दिनै बिथांमोनहा भट जेब्ला खाथियाव फैयो अब्लानो खारै खारै बिथांमोनहा बेस्राफोर गावनि जानाय टाइमखौ दोनथ'नानै गावनि हाजिरा मावनांगौ खामानिफोरखौ दोनथ'नानै बिथांमोननि थाखाय सरकारनो भट होनो थाङो। नाथाय दिनैसिम मानो बिटिआर सरकार मानो नायसनबायाखै आरो बे कंग्रेस सरकार बिजेपि सरकारफ्रा मानो नायसनाखै? बिथांमोना बुंदों एबार जुदि इलेक्सननि सिगां सिगां बे खामानिखौ मावनानै होआ अब्ला बिथांमोना बिजेपि सरकारनो भटखौ होआ। अब्ला निस्सय बेयाव माने बिटिआर सरकारा आखायाव गैया जानांगौ दै, दायथ'आ बिटिआर सरकारनाव गैया जानांगौ बा बिपिएफ सरकारनाव गैया जानो हागौ। दा बिनि गेजेराव आं बेखौनो बुंनो सानदों थेवब्लाबो जिथुनाखि नावखाथा एरिया बेफोरथ' गासिबो रङिया तामुलपुर खाथियावनो गोग्लैयो। बे हराव दा सोर दङ? सरकारखौ जोंनि बर' सरकारा सोर सोलिगासिनो दङ? निस्सय बिटिआर सरकारा सालायगासिनो दङ। दा बे बिटिआर सरकारा जिथु सालायनायखौ नुबाय थानोसैयावबो बेफोरबायदि हान्था मेला बे लामाजों बिथांमोनानो हान्थिबाय थानो मोनो। अब्ला बैफोरबायदि लामाखौ दिनैनि दिनाव बै सरकारफ्रा मानो नायनो बादों? मानो नायनो बादों? जेब्ला खाथियाव भट फैगोन अब्ला मानो पाब्लिकनि गेजेराव होस्रिखाव भट बियो? मानि थाखाय खुद्रिबायो? मानि थाखाय पाब्लिकफोरखौ नांगौ जायो? मानि खारनाव जों बर' फिसाफोरनियानो जा बा गुबुन हारिनियानो जा मानो आसिनि मैल'खौ नांगौ जायो? बिथांमोना मानो होसोबोयो? दिनैनि दिनाव बिथांमोना देरहालांखांनायनि उनाव मानो नायफिना बर'फोरखौ? बिथांमोननोथ' खोथाबो होदोंमोननो जायबा बिजेपि सरकारनि
दा सरकाराव जिरायनानै माने MLA पावारखौ सालायगासिनो दङ बै बिथांमोननो माने लामा सामाखौ मावना होगोन होननानै एग्रिमेन्ट चुक्ति खालामनानैबो होखानाय दङ नाथाय दासिमबो मानो मावाखै सोर MLA मोन बियो सोर MLA मोन दिनै जिथु नों आं पाब्लिक गोरिबफोरनिफ्राय जिथु भट मोनामब्ला सोरबा MLA MP जालांनो हागोन ना निस्सय हाया रावबो हाया बेखायनो आसा खालामो जाहाथे बेफोरबायदि रावबो थगायाजासे गिदिर गोलावफ्रा माने नों आं गोरिब फिसाफोरखौ नाय आरो बैफोरबायदि लामाजों दिनै नोंल' थाबाया गोबां संसारनि मानसिफ्रानो थाबायो दिनै मालाबानि समाव नोंथांमोनाबो MLA MP नि माबा मोनसे प्रग्राम लानो थाङोबा बै जायगायाव बा माबा मोनसे खबर सबर लानो थाङोबा नोंथांमोनाबो बै लामाजोंनो गाज्रि लामाजोंनो हान्थिलांनो गोनां जागोन बेखायनो नोंथांमोना अननानै नायस'ना होयोब्ला मोजां जागोन होननानैसो आं रिकुवेस्ट खालामदों आङो सोरखौबा एथ'ग्राब गोसो गाज्रि लानानै नोंथांमोनखौ आं दिनै रायनो बा सोंखारिनो सिदायै आं फैयाखै नोंथांमोना जाहाथे मावना होयो आं बेखौनो रिकुवेस्ट खालामबाय दे दा नोंथांमोना आङो दहाय फार्स्टआव भिडिअ स्क्रिप होदोंमोन UPPL सरकारजों थाफानाय बा UPPL हान्जाजों सिथाबनानै थानाय बै सुबुंफ्रा मा हिसाबै दिनै बर' पाब्लिकफोरखौ बुरखायहैदोंलाय नोंथांमोना निस्सय नायनानै लाग्रो आदसा जोंनि BTR सरकारनिफ्राय जे माइनाव सोरां बिथांखि सेल्फ हेल्प ग्रुपनो होनाय जादों नोंथांमोननि बे ग्रुपआ मोनदों ना मोनाखै मोनदों ना 25,000खौ मोनदों बे सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय नोंथांमोननि ग्रुपनि थाखाय जे जोंनि BTR सरकारनिफ्राय बे 25 जे रोजा जे माने हेल्प मोनबाय बेजों नोंथांमोना जे खामानि मावगासिनो दङ आरो बिनि बादैबो माने नोंथांमोननि ग्रुपआ बिदि सरकारनिफ्राय माबाफोर आसनि बिदि मोननायफोर दं नामा जेबो गैथ'आ जों बे 25,000खौल' जोङो मोननानै अरुणोदय जेनेबा अरुणोदयखौबो मोनबाय अरुणोदयखौबो मोनबाय PM किसान मोनबाय अरुणोदय मोनबाय जोंनि ग्रुपआवबो दङ गोबाङानो अरुणोदय मोनबाय PM किसान मोनबाय अनसाय बिथांखि सासे सानै दङ सासे सानै दङ दा नोंथांमोना मा बुंनो हास्थायो जेन'बा दाथ' जोङो बुंनाया बेनो जों आगोलनि सरकाराव जोङो जेबो मोनाखैमोन जेन'बा दा बे जेन'बा दानि सरकार सालायनायाव गोबां बेबायदिनो होगासिनो दङ आरो जों मोनगासिनो एफा एफा बिदिनो जेन'बा जोङो उन बारावबो जोङो मोनबावगोन होननानै जोङो आसा थायो आरो सारमोननिसिम दानि सोरखारा सोरनि सोरखार प्रमद सार आच्छा नोंथांमोना फारि फारि नुबोजोब्बाय बुजि मोनबाय नङा होमबा दा जाय हक जाय मोननायफ्रासो मोनदों जाय मोनैफ्राथ' मोनाखै दासिमबो बारे बारे एप्लाइ खालामबाबो बारे बारे फर्म फिलआप खालामनानै होबाबो दासिमबो नायसनजायाखै बा होफेरजायाखै दा अब्ला मानो बेफोरबायदि माइ गाज्रि खालामलांबाय थादों बेखौसो माने बुजिनानै मोनाखै ना बले बिथांमोननि नोजोराव सोरबा कंग्रेसनिया बेलेग सोरबा BJPना बेलेग सोरबा BPFनिया बेलेग सोरबा UPPL हान्जानिया बेलेग नामा जों बेखौ बुजि रोंला मानो होनना बुङोब्ला बै पार्टियाव थाग्रा मानसिफ्रा बेफोरबायदि आसनिखौ मोनादां आरो बै पार्टियाव थाग्राफ्रा बेफोरबायदि आसनिखौ मोनाखोमा आरो जायफोर दा सरकाराव रुलिं सरकाराव दङ बैसोर बिथांमोनासो बेफोरबायदि आसनिखौ मोननो हायो नामा नङा होमबा थिग बेफोरबायदिसो सोलिगासिनो दङ दानि जुगाव जायफोरा मानो होननानै बुङोब्ला बिथांमोननि सोंनाय फिननाया एसे जर जबस्ति टाइपनि सोङो मोनदों ना मोनाखै आरो मोनदों ना मोनाखै दा अब्ला 100 जननि गेजेराव सानैया मोनदोंब्लाबोथ' बै मोनग्रा मानसियासो मोनदों होनना बुंहरसिगोन बाद बाखि जायहा खुगा गैया बेहाथ' सिरि थानो गोनां जाबाय दा नोंथांमोना बुजिनानै नायदो दानि जुगनि सरकारफोरखौ माथो बुंबावनो आरो नोंथांमोना फ्रायनो मिथिजोबखासै आथिखालाव मा सोलिगासिनो दङ गासिबो बेफोरनो जाहैबाय पलिटिकेलनि फल्स एबा नंखाय बाथ्रा नोंथांमोना बुजिनानै मोनखासै आङो बेखायनो बांद्राय गोलाव सावरायनो सानला बा नोंथांमोनजों रायज्लायबाय थानो सानासै स' लोगोफोर बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबनाय जाबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन जय हिन्द बर' हारिनि